खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ दिनैनि जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि भट होनाया फुंनि 7 रिंगानिफ्राय जागायबाय। बिटिसिजों लोगोसे आसामनि मोनफ्रोमबो जिल्ला भट सोग्रा मिरुफोराव भट होगिरिफ्रा भटखौ होनाय जाबाय। मख'नो गोनांदि बे बिसायख'थियाव बिजेपि, कंग्रेस, एआईयूडीएफ, बीपीएफ, यूपीपीएल आरो गुबुन गुबुन पार्टीनिफ्राय सा 722 बिजाथिफ्रा बाहागो लादों। फारसेथिं दिनै 2.5 कौटिसो भटारफोरा बिजाथिफोरनि खाफालखौ थि खालामगोन। बेनिनो 73 लाख भट होगिरिफ्रा 18 बोसोरनिफ्राय लानानै 29 बोसोर बैसोनि गेजेरनि। बे बिसायख'थियाव गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो गिबि खेबनि थाखाय भटखौ होगोन। मख'नो गोनांदि भट होनाय सानखालि भट होगिरिफ्रा गांसे फट', भटार सिनायथि बिलाइजों लोगोसे गुबुन मोन 12 फोरमान बिलाइफोरखौ दिन्थिनानै गावनि बेसेन गोसा भटखौ होनो हागोन। बिसायख'थि आय'गजों गनायथि होजानाय बेफोर फोरमान बिलाइफोरा जाबाय फारियै आधार कार्ड, बेंक पासबुक, पस्ट अफिसनि पासबुक, आयुष्मान भारत एबा हेल्थ इन्सुरेन्स, स्मार्ट कार्ड, जब कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, पेन कार्ड, इन्डियान पासपर्ट, फट' पेन्सन डकुमेन्ट, नेशनेल पपुलेशन रेजिस्टार स्मार्ट कार्ड, PSU पाब्लिक लिमिटेड कम्पानि सिबिथाय सिनायथि कार्ड आरो संसद बिधानसभानि लेजिस्लेटिभ काउन्सिलफोरनि सिनायथि बिलाइखौ दिन्थिनो हागोन होनना मिथिनो मोन्दों। मोनसे दुखुनांथाव खौरां। बर'जों बर' बिटिसिनि तामुलपुराव सोमजिदों गिख्रंथाव गुलि गावनाय जाथाय। बिसायख'थिनि सिगां एबा मैया बिजेपिनि बिजाथि बिस्वजित दैमारिनि हानजाया गुलि गावदों। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला MCLA बिजितगोरा नार्जारिनि मददगिरिफ्रा यूपीपीएलनि 2 मावथिफोरखौ गुलि गावनायनि सन्देह खालामनाय जादों। सोनाब कुमारिकाटा प्राइमारिनि आफादगिरि धरणीधर बर' आरो राजु बसुमतारिया बिजेपिनि गाग्लोबनायाव जोखोम जानो गोनां जायो। गोब्राब थासारियाव जोखोम जानाय 2 सुबुंखौ फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनि GMCHआव लानानै थाङो आरो दासान्दि फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला बिजेपिनि हानजानि सा 50 जनसो सोद्रोमाफोरा गं 10 गारि लानानै आखायाव हाथियार लानानै आरो अन्थाइ लानानै यूपीपीएल हानजानि सोद्रोमाफोरनि सायाव गाग्लोबो आरो बेयावनो सिलाइजों खेबनै गुलि गावनायाव 2 सुबुङा जोखोम जायो। फारियै बाथाबारि गामिनि धरणीधर बर', राजु बसुमतारि आरो सिग्रामारि गामिनि दिनेश बर'आबो गोब्राबै जोखोम जानो गोनां जायो। गोब्राब थासारियाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ गुवाहाटीनि GMCHआव दैथायहरो फाहामथायनि थाखाय। फाहामथाय होनायखौ बिटिसिनि बारग' CM प्रमद बर' बिथाङाबो खौरां लाहैदों। 46 नं उदालगुरि आसाम बिधानसभा यूपीपीएलनि बिजाथि दिपेन बर'नि दोहोनखौ लानानै नंखाय बानसावनायनि थाखाय उदालगुरि पुलिस थानायाव 4 दायनिगिरिफोरनि हेंथायै एफआइआर थिसनबाय दिपेन बर' बिथाङा। मख'जाथावदि थांनाय बावैसो सान सिगाङाव ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनायखौ नुनो मोन्दोंमोन, जेराव दिपेन बर'आ सेभिं एकाउन्टआव 5 कौटि रां, कारेन्ट एकाउन्टआव 4 कौटि, गुवाहाटी, उदालगुरि, माजबाद आरो गुबुन गुबुन जायगायाव गोबां बिगानि हा दं होनना नंखाय समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेखौ लानानै दिपेन बर'आ गोख्रों रावजों सोंखारियो। लोगोसे 4 सुबुंफोरनि हेंथायै मैया एफआइआर थिसनो। बीपीएफनि आईटी सेलफोर फारियै सुलेमन नार्जारि, जाय क'क्राझार जिल्लानि, सानसुमा रामसियारि, उदालगुरिनि, लैहोर गयारि, क'क्राझार जिल्लानि आरो मृदुल काक्लारि, जाय फख्रिबारिनि। बेसोर दायनिगिरिफोरखौ उदालगुरि पुलिस थानायाव बिजाथि दिपेन बर'आ एफआइआर थिसनबाय। दासान्दि भारतनाङै सोलिगासिनो IPLनि बादायलायनाय। बे समाव गुजरात टाइटेन्सनि मोनसे देरहासारनाय। दिल्ली केपिटेलआ 1 राननि फारागथियाव देरहानाय फारसे फेलें जायो। गुजरातआ सोलिबाय थानाय IPL सिजननि गिबि देरहानायखौ मोननो हायो। दिल्ली केपिटेल्सआ 1 राननि फारागथियाव जेनो। गुजरातआ दिल्लीखौ देरहानो थाखाय 211 राननि थांखि लादोंमोन। बेनि फिननायाव दिल्लीया 209 रानल' खालामनो हायो। दिल्लीनि जानानै राहुलआ मैयानि मेचआव बयनिख्रुइबो बांसिन रानखौ बुनो हायो। राहुलआ 52 बलाव 92 रान बुदोंमोन।
बेबादिनो जोबनायाव दिल्लीनि डेभिड मिलराया खालि 20 बलाव 41 रान बुदोंमोन, नाथाय हानजानि जेननायखौ लाखिनो हायासै। गुजरातनि केप्टेन शिवमन गिला 45 बलाव 70 रान बुदोंमोन। बेनि अनगायैबो बटलर आरो वाशिंटन सुंदराबो हाफ सेन्चुरि बुदोंमोन। मैयानि गेलेनायाव गुजरातनि रशीद खाना बयनिख्रुइबो बांसिन उइकेट लानो हादों, गासै 3 उइकेट लानो हादोंमोन बिथाङा। बावैसो सान सिगां पवन खेराया मोनसे खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिथांनि बिसि रिनिकी बुयान शर्मानि सायाव गोबां अजद दिखांदोंमोन, जेराव बिथाङा 52,000 कोटी रांखौ लानानै माखासे अजद दिखांदोंमोन। बेनि उनाव गिबि मन्त्रि आरो बिथांनि बिसिया पवन खेरानि हेंथायै केस होदोंमोन, जायनि जाउनाव पवन खेराया गुबुन जायगायाव खारखोमानो गोनां जादोंमोन होनना गोबां सावरायजादोंमोन। बे बिथिंखौ लानानै कंग्रेसनि दैदेनगिरिया फिन खेबसेबाव सिनाय मोनै जायगानिफ्राय भिडिअनि गेजेरजों गोबां अजद दिखांदों। बिथाङा बुंदों, आं खारखुमायाखै, आं थाखुमादोंसोमोन। फारसेथिं गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिसि रिनिकी बुयान शर्माया फिन खेबसेबाव पवन खेरानि मोगा-मोगि जानो गोनां जादों। बे बेफ्रुसारनाय भिडिअआव खेराया अजद होबावदों दि आमेरिका हादोरनि व्योमिंग रायजोआव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिसि रिनिकी बुयान शर्मानि मुङाव मोनसे कम्पानि रेजिस्टार खालामनाय जादों। मख'नो गोनांदि कंग्रेसनि दैदेनगिरि खेराया फोसावनाय बायदिब्ला कम्पानिनि मुङा जादों बुयान प्रपार्टिज LLC। खेराया मोनसे भिडिअआव फोसावदों, जेराव व्योमिंग रायजोनि अफिसियेल वेबसाइटआव थानाय डकुमेन्टफोर दं आरो खेराया कम्पानिखौ नागिरनो बिथोन होनाय जादों। मख'नो गोनांदि बेनि सिगां 5 एप्रिल खालि खेराया रिनिकी बुयान शर्मानि मुङाव रेजिस्टार जानाय रिनिकान्डी LLCनि गुबुन मोनसे कम्पानिनि सोमोन्दैबो खौरां फोसावदोंमोन। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनानै लादों मणिपुरनि खौरां। फिन आरोबाव सोमजिदों मणिपुराव गिख्रंथाव बुथारनाय आरो गाग्लोबनाय जाथाय, जेराव मणिपुराव 2 गथ'साफोरनि जिउ खहा जानाय खौराङा सोराङाव फैदों। बेनि गेजेराव जोनोम जानायनि उननिफ्राय 6 दानल' जानाय उन्दै गथ' आरो 4 बोसोर जानाय गथ'साया अबथिरा जिउ खहा जादों, जेराव बिमाया गोब्राब थासारियाव जोखोम जादों। बे जाथाया बावैसो सिगाङाव कुकी उदखारिनि गिख्रंथावै रकेट बमाजों गाग्लोबनायाव जायो। जाथायनि उनावनो मणिपुराव फिन आरोबाव गिख्रंथाव थासारियाव सोलायफिनदों। कार्फिउ इन्टारनेट सिबिथाइफोरखौ बन्द खालामनाय जादों। गोबां आइजोफोरा लामायाव ओंखारबोदों, खुंथाय सोरखारनि हेंथायै सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि मणिपुराव जानाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। थांनाय माखासे बोसोरनिफ्राय कुकी आरो मेइतेइ हारिनि गेजेराव सोलिबाय थानाय हिंसायारि जाथाय, मानसि लांखारनानै बुथारनाय, उदखारिफोरनि आखायाव बोलि जानांनाय, जायनि जाउनाव एन बीरेन सिंहआ गिबि मन्त्रि जानाय समाव बिथाङा हादोरसाखौ सामलायनो हायैयाव खुंथायखौ नागारनो गोनां जादोंमोन। बेनि उनाव हादोरगिरिनि आखायाव थाङो मणिपुरा आरो जोबथारनायाव मणिपुरा गोदानै खुंथाय महरै इउमनाम खेमचान्द सिंहआ थांनाय 4 फेब्रुवारि 2026 खालाराव गिबि मन्त्रिनि मासिखौ आजावनानै लायो। बेराफारसेथिं बेनि उनाव गोबां गोजौ थाखोनि बिबानगिरिफ्रा एबा दैदेनगिरिफ्रा मणिपुराव गोजोन आरो सान्थि फैनायनि बाथ्रा बुंबाय थानाय समनि गेजेरावनो फिन बावैसो सान सिगाङाव गिख्रंथावै उदखारिनि रकेट लान्चार गाग्लोबनायाव 2 उन्दै गथ'आ जायगायावनो जिउ खहा जायो आरो बिमाया जोखोम जायो। मणिपुरा माब्ला हिंसायारि गाग्लोबनाय जाथायनिफ्राय उदां जागोन, बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। आमेरिका आरो इराना दावहा दोनथ'नायखौ फोसावबाय। गंनै हादोरनि गेजेराव 2 सप्तानि थाखाय सिजफायार फोसावदों। बे फोसावनायखौ लानानै इजराइलनि हादोरगिरि बेन्जामिन नेतन्याहुआबो मदद होगोन होनना रिपर्टआव फोरमायदों। इजराइला आमेरिका आरो इराननि गेजेराव दावहा दोनथ'नायखौ बरायनानै इराननि हादोरगिरिया ओरैबायदि बुङो दि बे दावहा दोनथ'नायाव लेबाननखौ सोफानाय जायाखै, नाथाय पाकिस्ताननि गेजेरारि हान्जाया गुबुन रोखोमनि दाबि खालामदों जानो हागौ। बिथाङा बेखौबो फोरमायोदि इजराइलनि गाहाय मन्थ्रिया ट्राम्पनि थिरांथाखौ हेफाजाब होदों, जेराव इरानजों दावहा दोनथ'नायनि बाथ्रा फोसावनायखौ बरायनानै लादों। जुदि इराना हर्मुज अफ स्ट्रेटखौ थाबैनो खुलियो, अब्ला आमेरिका, इजराइल आरो ओनसोलनि गुबुन गुबुन हादोरफोरनि सायाव जानाय गासैबो गाग्लोबनायखौ बन्द खालामगोन। अब्ला इजराइलाबो आमेरिकानि बे नाजानायखौ हेफाजाब होगोन, जायनि थांखिया जाबाय इरान दा आमेरिका, इजराइल आरो नसुंसेनि रायजो एबा गासै बुहुमनि थाखाय जेबो परमाणु मिसाइल एबा उदखारिफोरनि थाखाय जाहाथे खैफोद सोमजिया।
बर' हारिनि सोबख'जानाय नासयजानायनिफ्राय उदां मोननो थाखाय हारिनि थामोनथा, बर' हारिनि मोननांगौ मोनथायनि थाखाय, बर' हारिनि रैखाथिनि थाखाय गेदेमा रन्जन दैमारिया मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथि हान्जा दानानै आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दं। बिथांजों लोगोसे माखासे बारग' एनडिबिफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दं। गुबै बाथ्राया बेसो, गेदेमा रन्जन दैमारिया जेलनिफ्राय माब्लानि समाव उदां अख्राङाव फैनो हागोन। गेदेमा बिथांखौ जोंनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा दिनैनि समाव राजखान्थिगिरिफ्रा सोरखारनि खाथियाव मानो थोंजोङै गेदेमा बिथांनि थाखाय बाथ्रा बुङा, मानो अपेनलि सोरखारनि सेराव गारां दिखांनो हाया, बेयो मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। माब्ला बिथांनि सिबिआइ केसआ बोखारजागोन, माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन, बेफोर सोंथिया बयनिबो गोसोआव फैयो। थांनाय माखासे दान सिगाङाव गेदेमा रन्जन दैमारिनि जानो गोनां हियारिंआ आबुं महर मोनफुङाखै, जेराव सम आरो खाबुनि थाखाय गले गले सुप्रिम कर्टआ रन्जन दैमारिनि जानो गोनां हियारिंखौ आद्रा दोनदों एबा आद्रा दोनो। थारैनो माब्ला मोगथां महर मोनगोन गेदेमा बिथांनि बेल हियारिंआ? आसा खालामो इसोरनि अननाय आरो रायजो राजाफोरनि आसाजों थाबैनो जोबथेसालिनिफ्राय जाहाथे बिथांनि केसआ बोखारजायो, बेखौनो इसोरनि आरज खालामनाय थाबाय आरो जाहाथे बिथाङा उदां अख्राङाव थाबैनो फैनो हायो, जेन बिथांनि जानो गोनां बेल हियारिंआ थाबैनो जाफिनो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार संदान वान्टेड थैसाम अर बिमा बायदि बाजै हिर' अनसुला आफा थांखि गैयि समाज सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयि समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।